गेलेनाया दाबो जायाखै नामा? जागोन ना जाया नै? नङाबा नै आं जाजोबनोसैसो गोख्रै जाबाय। आरो फैबाव माराखै नामा? जाजोबनानै जानो नांगौ। एफा बुरजा लिपस्टिक लादों एसे हंगारै थां। बेरायनोसो थांनायदों आरो दा आङो। आनायानो जायाखै एथ' फुङाव बेरायनो थाङो। लिपस्टिकआ जल्दि हंगारै थां आरो जाफाय। र' होमबा। दै सिगांदोंमोन दै लोंनो लायखांसन। दैखौनो नांगौ जालायबाय र' लायनि। बेखौसो जागौमोन आङो। बेरायनोबो थांनो जासिगोन। ओंखाम संखाम जाला बेखौनो जाना थांसै आं। आंहा ओंखाम संनो जाबाय गावबा गाव दानखावनानै जा। दारमासिनि बेखौनो नालाय मेंलायलायबाय।